सेन्सास खालामना नायबा गम मोनगोन प्रत्येक गामियाव जुदि प्रेक्टिकेलि नायोबा गोबां इंलिश मिडियामाव फरायनाय फरायसाफोरानो रिजाल्टफोरखौ मोजां खालामाखै बेकारा गुबुन मिडियामजों फरायनाय फरायसाफोरासो बांसिन बेकार जाना दङ बर' मिडियामजों जाय फरायदों बिसोरसो गोबांफोरानो एपइन्टमेन्ट मोननो हादों आरो साख्रिबो मोननो हादों बे हले प्रेक्टिकेल बिटिआर सुक्तियाव जुदि जोंनि बिटिआर सुक्तिया 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जुदि एकर्ड जादों बे सुक्तिजों फैफानाय जे 6.3 बे जुदि क्ल'जआव जे कमिटमेन्ट बे कमिटमेन्ट जुदि सरकारनि कमिटमेन्ट बे कमिटमेन्टखौ एमेन्डमेन्ट खालामनो थाखाय जों सरकारखौ खावलायदों जिहेतु बे 6.3 क्ल'जखौ जुदि मावफुङाब्ला जोंनि बर' बिजोङा दिनै जोबनाय थांनायनि लामायाव जों जोबनानै थांनाय जोबलांगोन होननानै जों सानो बेयाव निस्सय जाहोन दङ जोंनि सान्थौ मेलेमजिबि बिथांमोना हयथ' बेनि सोमोन्दै सानाखै मानो होनोब्ला जों बुजिनो हायो जे जों मिथिनो हायो जे बिथांमोना जे गावनि गथ' गथायफोरखौ बर' बिजोंजों फरायहोयैनि थाखाय माखासे जोंनि इन्टेलेक्सुयेल मेलेमजिबि बिथांमोना बर' रावनि सोमोन्दै आरो हयथ' बेफोरखौ बे सिन्था खालामाखै होननानै जों सानदों आरो दिनैनि साना बर' थुनलाइ बा बर' माहारिनि मोनसे गोथार सान होननानै जों बेखौ गनायनांगोन दिनै बर' थुनलाइ आफादा 1952 मायथाइनि 10 नभेम्बर सानाव जोनोम मोननाय बे समनिफ्राय दिनै बर' थुनलाइ आफादा थुनलाइ आफाद हिसाबै 11थि बर' थुनलाइ सान दिनैसिम बे समसिम बर' थुनलाइ सान जों खुंनाय जाबाय आरो पानेरि गुदि बर' थुनलाइ आफादा दिनै 32थि बर' थुनलाइ सान गोथार सान दिनै पानेरि गोजौ गेजेर फरायसालियाव जोङो गाजा गोमजायै ओनसोलनि फरायसालिनि फरायसा फरायसुलि आरो फोरोंगिरि बिथांमोनजों जों जयै गाजा गोमजायै खुंनाय जादों गावनि राव फरायैखौ बांसिन नुदों गुबुन रावजों फरायनायखौ बांसिन बे जोंनि मोनसे खोब दुखुनांथाव बाथ्रा बेखौ जोंनि मानसिफ्रा माने खोब सेल्फ कनफिडेन्स बे गैयिनि थाखाय बे जादों दिनै जों बे नङा जे बर' रावा जि मोनसे जेंना जागोन जे बर' रावजों फरायनानै जों साफा अफिसार जानो हाया सासे डक्टर जानो हाया सासे साइन्टिस्ट जानो हाया सासे इन्जिनियार जानो हाया बे जों मालाबाबो बेखौ जों गनायनो हाया दा बेफोर इभेन्ट्स एबा जाथायफ्रा जोंनियाव गोबां दङ जों साफायै दिनै बुंनानै जों बेखौ फोजोबनो हाया जों गिबियावनो बुंनांगोन जे JNU इउनिभारसिटियाव सासे निरला रामसारिया गहपुरनि बर' मिडियाम हाइ स्कुलाव फरायनानै बिथाङा सासे साइन्टिस्ट बिभागाव खामानि मावगासिनो दङ आरो बेनि अनगायैबो जे फनिन्द्र गयारि जोंनि उदालगुरि जिल्लानि बिथाङा नेशनेल एन्ड इन्टारनेशनेल एवार्डी बिथाङा हायद्राबाद इउनिभारसिटिया सेन्ट्रेल इउनिभारसिटि बिथाङा साख्रि मावगासिनो दङ दिनै बेफोरनो जोंनि मोनफा बिदिन्थि आरो बेजों लोगोसे जोङो APSC आनजादाव देरहासार जानाय बर' रावजों फरायनानै सरन नार्जारि आरो जिरेन दैमारि बिथांमोना बे जोंनि मोनसे बर' बिजों फरायनानै बे मोनसे गिदिर मोनसे फोरमान होगासिनो दङ जों बेखौ जों मालाबाबो जों बुंनो हाया जे बर' राव बिजों फरायनानै जे जों जौगासारनो हाया साफा जों सुबुं सम्पद जानो हाया जों बेखौ फोथायनो हाया दिनैनि नैबे साना जारिमिनारि सान आरो बे जारिमिनारि सानजों लोब्बा लाखिनानै पानेरि गुदि थुनलाइ आफादा जिहेतु गाजा गोमजायै मा हाबाफारिजों बे नंगौ दिनै पानेरि गुदि बर' थुनलाइ आफादा पानेरि जौसिन गेजेर फरायसालियाव जे 10 नभेम्बर सानखौ जे खुंबाय जे 10 नभेम्बर सान खुंनायजों लोगोसेनो जोङो खालि रंजानो थाखायल' बहाय खुंनाय जायाखै बे 10 नभेम्बर साना दिनैनि जारिमिनारि सान आरो लोगोसेनो बेयाव माखासे इस्युफोरखौ लानानै जोङो खुंनाय जादों जेरै जोंनि ओनसोलनि सोलोंथायारि फसंथानफोरा दिनै गोमालांनो हमदों जोंनि फरायसालिफोराव फोरोंगिरि गैलिया जोंनि फरायसालिफोरा गुदि फरायसालिफोरा जोबनानै थांबाय जों बेखौ बे इभेन्ट्सफोरखौ लानानै जोङो 10 नभेम्बर सानखौ जों दिनै बेहाय खुंनाय जादों आरो लोगोसेनो जे जोंनि ओनसोलनि जे फरायसालिफोरा जे माने गोमालांनो हमदों दा बेफोर जादों जेनेबा हमनानै ला
जराफुख्रि हाइ स्कुल दिनै बे फरायसालियाबो दिनै गोमालांसिगोन जेरै बरबरि एमइ स्कुल दिनै बर' मिडियाम फरायसालिमोन दिनै बेयाव फरायसालि फोरोंगिरि गैयिनि थाखाय दिनै बे फरायसालिया गोमालांनो नागिरदों आरो ओनसोलनि खाथि खाला फरायसालिफोरा गोमालांगोन बेंबारि हाइ स्कुला दिनै फरायसालि गैलिया दिनै जोङो बेनि अनगायैबो आरो मोनफा मोनफा जे जोंनि फरायसालियाव नैबे पानेरि जौसिन गेजेर फरायसालियावबो फोरोंगिरिनि आंखाल जे साइन्स इंलिस आयदानि फोरोंगिरि गैया होननानै मिथिदों जों बेनिखायनो जे आरो लोगोसेनो जे पानेरि जौमा फरायसालिया दिनै नन प्रभिन्सियेलाइज बेयो जोंनि मोनसे ओनसोलनि कलेज दा बेनि अनगायै जोंहा गुबुन कलेज गैया दा बे ओनसोलनि सा ओनसोलनि जे फरायसुला जे गोरिब थाखोनि मानसिफोरा फरायनो थाखाय खाबु गैया जों बेखौ जों मोनसे नोजोर होयोब्ला बे मोनसे जोंनि मोनसे दुखुनांथाव होननानै जों सानो 72थि बर' थुनलाइ आफादनि जा जोनोम सान बेवहाय पानेरि गुदि बर' थुनलाइ आफादा दिनैनि सानसेनि हाबाफारिजों नैबे हाबाफारिखौ लादों हानजा सुरनाय हाबाफारि बेवहाय नोंथाङा बेखेवगिरि हिसाबै बेखेवनानै होबाय मा बुंगोन बेवहाय बेखौनो बुंनो नागिरदों जे गोदोआव जोंनि बर'फ्रा जा साननाय सनाराम थावसेन जयभाद्रा हागजेरमुवा 1951 मायथाइयाव जा बर' थुनलाइ आफादखौ दाजेनदोंमोन बिथांमोना मोनसे थांखि दंमोन जे बर'नि बे हारिमुखौ जौगाहोनो आरो लोगोसे बर'नि रावखौ फेहेरनो जा थांखि लादोंमोन बे जाफुंगासिनो दङ बे आरो दा मोगथांमोन बे मोगथाङा सिमांमोन सिमाङा दायो मोगथां जाफुंदों दा बेनि हिसाबै जों दिनै बे दिनै 2023 मायथाइनि 16 नभेम्बराव बे पानेरि जौसिन फरायसालियाव गाजा गोमजायै बे सानसानि हाबाफारि लानानै जों बे बर' थुनलाइ सानखौ खुंनो लादों जोंनि बर' बे राव थुनलाइ आरो हारिमुखौ जौगाहोनो जा बर' थुनलाइ आफादखौ दादोंमोन बे जाफुंनाय लामायाव आरो जाफुंथारगोन आरो बेनि लोब्बा लानानै जों दिनै बे समाव जों पानेरि गोजौ फरायसालिनिफ्राय जों हारिमु हान्जा सुरनायखौ जागायजेननो लादों बर' राव फोथांनाय बर' रावखौ फेहेरनाय बे बेलायावहाय बर' हारिनि गेजेराव गोबां गोनो गोथो जाय बर' बिजोंजों फरायो बिसोरो साख्रि मोना गेदेर गेदेर कम्पिटिटिभ एग्जामाव लिरनो हाया बेबायदि साननाया दङ जायनि जाहोनाव गुबुन बिजोंनि सोलोंसालिफोराव गथ'फोरखौ फोरोंहैयो जोंनि गिदिर गिदिर गेदेमा सुबुंफोरा बे समाव मा बुंगोन सार बेथ' एखेबारे नंखाय बाथ्रा जों गोबां नुदों बर' रावाव गावनि गथ'खौ सोलोंहोआलाफानो गोबां गुबुन रावजों फोरोंदों नाथाय इंलिस मिडियामावबो जिफोरानोखि गोबाङानो एडमिसन लानानै फरायहोदों नाथाय गोबाङानो बेकार जाना दोङो बेकार जानाखै प्रेक्टिकेलि जों नुवाखै जों जुदि गावनि गामियावनो नाय जे इंलिस मिडियामाव जायफोरानोखि एडमिसन होदों एडमिसन होनानै बे प्राय 99% गथ'फोरानो बेकार जाना दङ इंलिस मिडियामनि गथ'फोराबो बेलेग मिडियामाव फरायनायफोराबो बर' गथ'फोरानो बेकार जाना दङ बरन्स बर' मिडियामाव फरायनाय गथ'फोरानो बरन्स गोबां बिफानाव साख्रि मावनो खाबु मोनदों बे एखेबारे नंखाय बाथ्रा सेन्सास खालामना नायोबा गम मोनगोन प्रत्येक गामियाव जुदि प्रेक्टिकेलि नायोबा गोबां इंलिस मिडियामाव फरायनाय फरायसाफोरानो रिजाल्टफोरखौ मोजां खालामाखै बहाबा साफा सानैया हयथ' मोजां रिजाल्ट खालामनो हादों इंलिस मिडियामाव फरायनानै गुबुन माध्यमाव फरायनानै बेखौ बे बुंनो हाया बे रिजाल्ट मोजां जादों खिन्थु गमामायैनो मोजां नायोबा बेकारा गुबुन मिडियामजों फरायनाय फरायसाफोरासो बांसिन बेकार जाना दङ बर' मिडियामजों जाय फरायदों बिसोरसो गोबांफोरानो एपइन्टमेन्ट मोननो हादों आरो साख्रिबो मोननो हादों बे हले प्रेक्टिकेल आंनि नुनायाव बे मिसाथार साननायासो गोरोन्थि जादों जोंहा थेंक इउ सार अके
गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय। क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन। नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट, फ्री सीट कभार, 5 लिटार पेट्रल फ्री, गंनै हेलमेट फ्री, 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन। आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 6000 399 187 88 220 18193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।